खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटि चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ डक्टर अनजलि दैमारिया बर' वुमेन जास्टिस फरामनि चिफ एडभाइजार नङा। बिथाङा सासे BPFनि नेहाथारिसो बाथ्राखौ बुंदों। आथिखाल BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि सोंनायाव BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बुंनाय बायदिब्ला आथिखालाव आयेन बेरेखायै सरकारनि हायाव थानाय सुबुंफोरखौ होखारनाय जाबाय थागोन। बियो बर'आनो जाथों एबा गुबुन हारियानो जाथों बेनि सायाव माब्लाबाबो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा। लोगोसे थारैनो जायफोरा नंगुबै हा गैजाथारा बिसोरनि थाखाय राहा खालामनाया जागासिनो दं आरो BTRआव बिसोरनो होनो थाखाय रोजा रोजा हेक्टर हाबो दंखायो होनना बुंथिबावो बिथाङा। मख'जाथावदि बिथाङा दिनै BPFनिफ्रायनो गुबुन गुबुन जायगायाव हाग्रा दाननायनि थुलुंगा होनानै हाग्राखौ दानदों होनना बुंदों आरो डक्टर अनजलि दैमारियाबो होखारजाखांनायनि उनावनो बै जायगायाव थांनानै बिसोरखौ हाग्रा दाननो थुलुंगा होनायानो फोरमान जादों होनना बुंथिबावो। जेराव बिथां मावफुं सोद्रोमाया डक्टर अनजलि दैमारिखौ BPFनि सासे नेहाथारिसो होनना बुंथिबावो। बरपेटा मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव थैनि दालाल खालामग्रा 3 सुबुंफोरखौ पुलिसआ मैया हमनो हायो। मिथिनाय बायदिब्ला बिसोर गोबाव समनिफ्रायनो बेबायदि थैनि फालांगि खालामबाय थादोंमोन। बिसोर गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनिफ्राय थै होफैगोन होननानै फैसा लानानै थाङोमोन। बेबायदिनो मैयाबो एखे खामानिखौनो मावदोंमोन। जेराव हरेन बर्मन मुंनि सासे सुबुङा एफआइआर होनायाव मैया बरपेटा पुलिसआ 3 थैनि दालाल खालामग्रा फारियै लुत्फर रहमान, केरामत आली आरो हबिबुर रहमानखौ हमनो हायो होनना बरपेटा पुलिसआ खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिना होदों। लोगोसे बिसोरखौ गुबुन गुबुन केस नाम्बारनि जोहै केस फाइल खालामनाय जाबाय आरो बिसोरनि सायाव नायबिजिरनाया आथिखालाव सोलिगासिनो दं होननाबो बिथांमोनहा फोरमायथिना होबावदों। बनसुनि मिरु आफादनि समायखिरा लानाय हाबाफारि मैया दतमानि हारिमुआरि फोथाराव बनसुनि बानजायनायाव 6 आरो 7 फेब्रुआरि साननैनि हाबाफारि लानानै फार्स्ट एनुअल कन्भेन्सनखौ खुंफुंनाय जायो। जेराव बनसुनि मिरु आफादखौ सिगाङाव दानाय जाबायब्लाबो मैयानि गेवलां मेलनि गेजेरजों बनजित मनजिल बसुमतारीखौ मिरुनि आफादगिरि लानानै गासै सा 29 सोद्रोमाफोरा समायखिरा लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मिरुआव गासै सा 35 सोद्रोमाफोरा लानाय जागोन होनना बुंथिदों। बेनिनो माखासे आद्रा थाबावनायखौ आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय रिजार्भेसन खालामनानै होनाय जागोन होननाबो बिथांमोनहा फोरमायथिना होबावो। मैया 7 फेब्रुआरिखालि बिश्वनाथ जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि आफादखौ गहपुरनि बरपुखुरी गेलेग्रा फोथाराव दाफुंनानै लानाय जाबाय। आथिखालाव बारग' एनडिएफबिफोरा गावसोरनि आद्रा थानाय जेंनाफोरखौ खौसे थानानै सुस्रांलांनांगौनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लाफोराव बे बारग' एनडिएफबि इउनाइटेड फरामखौ दानाय बादिनो मैयाबो बिश्वनाथ जिल्ला आफादखौ दानानै लानाय जायो होनना खौरां मोननाय जादों। मख'जाथावदि BTR गोरोबथानि गासै दफाफोरखौ सुफुंनायानो गावसोरनि गुबै थांखि होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिना होबावदों बिथांमोनहा। आथिखालाव आयेन बेरेखायै सरकारनि हायाव थानाय सुबुंफोरखौ होखारबाय थानाय बायदियैनो थिग बेबायदिनो दाखालि थांनाय 30 जानुवारियाव चिरांनि रुनिखाथायाव होखारनाय बादिनो मैया फिन चिरांनिनो मोनसे थावनियाव मोननै गामिखौ होखारनाय जायो। जेराव हाग्रा बिफाननिफ्राय फोरमायनाय बादिब्ला मोननै गामिजों फ्राय 100सो नखरफोर दं। मख'जाथावदि हाग्रा बिफाननि फोरमायथिनाय बायदिब्ला दिनैनि होखारजानाय सुबुंफोरा बयहाबो दादगिरि फरेस्ट भिलेजआव हा-हु गोनां अरायथा सुबुंखासो। बेनिखायनो सरकारनिफ्राय माबा राहा खालामनांगौ होननानै सानाखै होननाबो हाग्रा बिफाननि सासे मावथिआ खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिना होबावो। मोनसे सोमोनांथाव जाथाया जादों मैया दबखानि यमुना दैमायाव रोजा रोजा आधार कार्ड मोननाय जादों। जेराव दबखानि गोजाम हाथाइनि दालांनि गाहायावनो सोरबा गारनानै गालांदों रोजा रोजा आधार कार्ड
आरो माखासे पस्ट अफिसनि लेखा पत्रफोर, जेराव गोबां बस्थाफोराव सोनानै गारहैनाय मोननो हादों। मख'जाथावदि ओनसोलनि सुबुंफोरा बेखौ नुनानै थाबैनो दबका पुलिसनो खौरां हरनाय जायो होनना मिथिदों। फारसेथिं बे जाथायजों रावखौबो सोमोन्दो थानाय मोनथ'वाखैब्लाबो पस्ट अफिसनि मावसुमाफोरानो बे हाबाखौ मावनायनि सन्देह खालामनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। गथ'सा जुलि आयेननि सायाव बुंफोरथि होदों रायजोनि तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि रिपुन बरा बिथाङा बुंदों दि दिनै जेसेबां रोजा रोजा हमजादों बियो मोनसेबो आयेन बेरेखा नङा, मानोना गथ'सा जुलि जानायनि फिसायफोरखौ हमनो थाखाय थानायाव एबा कर्टआव हिनजावसानि नखरनिफ्राय केस होनाय थानांगौ। नाथाय दा जेसेबां हमजादों गासैबो केस गैया। बेयो मोनसे सुबुंफोरखौ खस्थ' होनायल' आरो आदालतनि समखौ खहा खालामनायल'। लोगोसे हिमन्त बिश्व शर्माया मालायनि संसारखौ सिफायनाय होनना बुंबावो। मख'जाथावदि गिबि मन्थ्रिया गथ'सा जुलि आयेनखौ दिनै गोरोन्थियै बाहायदों होननाबो गोख्रों रावजों बुंथिबावो रिपुन बरा बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।